रेल इन्जिनखौ माबोरै चेन्ज खालामो आरो माबोरै कानेक्ट खालामो आं बेनि भिडिअ नोंथांमोननो दिनै देखायगोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था स्किप खालामालासिनो। साबस्क्राइब खालामनानै हो जेसिएन ब्लग चेनेलखौ आरो लोगोयैनो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आं जेब्लानो भिडिअ हगारहरो अब्ला नोंथांमोननिसिम नुजाहैयो। इन्जिन कानेक्ट खालामनाय सिस्टेम नोंथांमोना नायनो हागोन मारै खालामो इन्जिनखौ कानेक्ट। दा बियो इन्जिन गोजा फैगासिनो दङ। ओमफ्राय ओरैजाय नायोबा बेयाव बेलेग दाबा दङ। बेयाव दा जइन खालामनो नागिरदों। बेयाव सिगनेल खोन्थादों बेयो आरो बेयाव कानेक्ट जाबाय। बेनिफ्राय दा कानेक्ट जानायफ्रा दा बियो रेडि जाबाय। दा सलायनो थाखाय बे खारनो थाखाय रेडि जाबाय। जास्ट माने जेबो गैया खालि फैदों खालि जास्ट धाक्का मारदों ओमफ्राय बेयाव मोननैसो लक खालामदों बेनो बास जाबायबो। ओमफ्राय दा लक जाबाय। थ' भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। साबस्क्राइब खालामखांनायनि उनावहाय बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे जेब्लानो आं भिडिअ हगारहरो अब्ला नोंथांमोननिसिम नुजाहैयो।